दखानाव फैदोंमोन लोगोफोर एसे माबा फिसा फिसौ जिनिस लाफैदों लामालै बियो सरायकला टु बावखुंग्रि थांनाय लामा बे बानायगासिनो बैसागुनि सिगां सिगां कमप्लिट जायोबा बिराद बरिया जागोन आरो ना लोगोफोर लामाखौ बिराद गुवार ब्लां ब्लां बानायबाय फुरा टन टना जाखासिगोन एबाराव मेगन मेसेबनानै सालायसिगोन एबाराव बे बाइक साखावग्राफोरा ओरैनो लामा गाज्रिबाबो मोखां नायखाया मेगन मेसेबनानै सालायखायोमोन होनबा एबार रासिन जासिगोन आरोना लोगोफोर कमप्लिट जासिगोन बियो फुरा बानायगासिनो दा मोनखालाखै रसिया आंबो जायो मेथाइया थांनानै न'आ मेन लामानि 200 मिटार गोजान साइडजों हाबसोनांगौ हाग्रा सिङाव बिफां बागान हाग्रा बारि जोबनाय लोगोफोर फिसाजोआ मालाबानो खारलांगोरबाय न'आव लामाया नै ओमफ्राय आंना न' हाबनाय लामाया 10 मिनिटसो अखा हाबाथाय हाब्रुआ माबायदि जायो फाग्लासो जागोन ना गारि सालायजायो ना साइकेल सालायजायो ना थाबायजायो जाखायो हाजारखि बुरखायबाया मानो हाजारखि बुरखायबाया मानो मोननाय नङा नोङो नैबे हौवाखौ मोननाय नङा नोङो नैबे हौवाखौ बा बे थुरा फन हरबाय फनखौनो हमलायबावा माबाफोर नांबावगौ नामा होनना सोंदोंमोन सायखांबाय साम'आ आयदा आखाइ रुमायलाबायलै थाल्ला मेथाइ जानानै खारबोथारबाय नै आं रसिकाखौ लाइभ होगासिनोमोन दाबो नै रसिका नै मेथाइया नायदो नै नायदो नै मेथाइया लोगोफोर माबायदि नायलाय मेथाइया जि बुरजा मेथाइ लाबोखाबाय दाना फिसाजोआ नै बिसि मोनसे आंबो जानायनि माबायदि बयबो नायगासिनोथ' नै मेथाइखौ फैलाय 8 जन मानसि नायगासिनो 8 जन हेल' हाय होनहरदोब्रा दे बिसिदो आंबो जानोसै बेखौ हो बेखौ बिसिथार दे बेखौनो माबे सया मा होनलाय सया स्टिक्स माने मा लावखिसो सयायाबा माखौ होनो सया बे बिसिदोब्रा न' आंनो बिसिना हरदो आंबो जानोसै दखाननिफ्राय मेथाइ लाना फैबाय आरोना लोगोफोर जानोसै आंबो जायोब्रा दे बिसिना हरदो न'आव सफैबाय आरोना लोगोफोर दे बावनो जानोसै दे बेलाय आंबो जाफ्लानोसै आं जा गुबै जाया दे लोगोफोर जाफ्लागोनसो माबे बिलाय मोनसे ओमफ्राय बोरो मोनसेयालाय माबाना आब'ना आब'नि बाहागालाय आंकोल चिप्सखौसो जायो आखाइ सुबाय ए जाफ्लानोसै लोगोफोर जाफ्लाबाय थावा मारो बियो मेथाइया
고상하지 그상. 은지야. 아니 와 그. 나 불면 나. 소야 메대 잡라고 이거 소야 메대. 안 큰심 상 너무 좋다. 소리가 없어. 자. 그래도 하나는 갈라가리다 그럼. 아니 몰라 보대 마베베. 또 나이는 수플랑은. Roska. Le sabala udah mau japlan sih. Ah, guli baca. Mereka jawab ini lebih. Kanan jalan nang guna hama. Ya guli apa nak? Plastik gue bikin apa kerjaan nih? Ana plastik kusi bebe amre. Nara. Mere ko jakha jona plastik lo bebe angne. Sa jena khula. Buka. Apa sih nanti tuh? Apa? Nanti nanya. Apa? Yang selalu. Mak? Selalu. Mana? Sudah nunggu. Ini apa nanti? 강남으로 그 정도 강치 가본 거 강남고가 이거 따블로 먹어요. Ô thằng nào? Apa mbak? Ô thằng nào? Enggak. Khám? Enggak. Ôi giời. Enggak sih enggak. Anh muốn thằng anh làm. Ô đừng không lên nữa. Ô đừng không lên nữa. Bây giờ mà lại nên ngủ không nói này cũng biết rồi. Không nhận gì. Như thế nào? Thay mình ra khởi đâu? Có ra khởi đấy. Thay mình nằm. Thay đặt ra, ăn gì? Ăn tết. Nhưng mà không ra nó mà. Nuôi theo xây năng không có lấy. Con gà na gì này? Office house thằng nào? Rosta. Sao được số thằng có gì? 오조든 지내야 오조든 이랭래. 오조든 이랭래. 나라고 친한 거. Nggak kelas tiga ke atas itu makan. Guli juga sudah. Jangan dulu. Nah, guli juga. Mesem bersih mesem. Tolong. Bisa beli. Ya. Masuk boleh. 그걸 만들 사이자 안 그럼 먹고 있는 거 하나가 되는. Boरमा tuh senang kulai. Mana mau kaya? Boरमा aku kelah dah kayak bayi. Duplik tangga kelah. Sahat cing kaba sih, huri bara rau kelang ah. Ini kira dia kenal leh. Ôi sẽ đến khát đừng, sao hạ, nó cứ là hạ. Đó, nó sẽ làm con nó biết đâu. Guri gan gần đây lấy guri. Rồi sẽ biết đâu. Khi đi bảo, cho lên những phía gì nào mà. Cái năng bút mà.
फैसा मोनगोन ना ड्रेस मोनगानगोन बिमानिफ्राय बोरमाखौ दिनै एसे आलदा जायगाथिं खादों जाहैबाय ओंखायनो बोरमाखौ खास्लायनो थिनफिनदों आंखौ जोंना हिन्जावआ माने सैमा अरथारो बिराद फालो फालो फैयो एखमबा सैमाफ्रा बोरमा हगारनाय नुबाथाय एकदम बोरमाखौ बेंनानै अरथारो आरोना बोरमा फिसाफ्रा गोजानाव थांमारबावबायबो दा सानसुफ्राव ओमफ्राय न'आव खारबोगोन दसे बोसोरे मानै मासे अरथारो आया बोरमा बिमा मासे गैबावा अबेहायबा थांबावबाय आया थिं खालामखो होमबा बोरमा बिमा मासे गैबावा ah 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 meh ah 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 bima boरमा masih gaya boरमा bima ya boरमा bima ya masih gaya अबाव खायामोन बोरमा बिमाया मासेया सोंलाय बिमानाव बोरमा बिमाया मासे गैया बिमानाव सोंलाय बहाय खायामोन मासेल' दङ नै गैया अबेबा गुनानै थांबाय सोंहैलाय बिमा गिदिरा गैया बिमा गिदिरा गैया होनदों बै न'थिं नायलाय हरै बै माबायाव था बागानाव नायलाय बोरैजाय बै न'नि था बागानाव नायग्रोला थांलाय था बागानाव नायग्रोलाय अमा आदार जाहैलाबाय थांलाय था बागानाव नायलाय ओमफ्राय खोन्थाबाय दे दंबा ओइ दङ हाग्रा सिङाव थाखुमायबाय बुनानै बैलाय फैदो हाग्रा बारि सिङावसो थाखोमायबाय गुनानै माबायदि दोखोमोन बेबा दैबो नांजोब्बाय मारै खाखोमोन बेबा फैदो हाग्रा बारियावसो फैदो फिसा जाबावसिगोन बेबो एरबावसिगोन फैदा
सान्दुं गैयालै दिनै बोथोरा बारा बावनो जालाबाय हौरै दंफैयो माखासेया होना लायनाय माथामा हरै दंफैयो फिसा फिसा देरखानाय सैमा अरबा बिराद लस जागोन होना दोनफैखानांसिगोन लोगोफोर आंना खमायनानै ब्लक जाना दं नामाथाय खमायनानै नुजाफैया मानसिफोरखौबाबो मारै जाना दंथाय है है हुस है एथ' गोजान फैनोसैलाय है र' आरो फिन थांदों उल्थासो थांबावदों र' दा लावथिंसो मोनगोन आङो थुराब गोजान फै ओइ ओइ फाग्ला उदा उदा नांगौ मथा है खाथ्रालांजाबाय माथामबो माथो एथ' गोजान माबा फैदोंसैलाय है माथामबो गोसोमजोबखा एकदमबारे लाइन नै बिमाया Udah, hei, फाग्ला मानो आवगाय फैदा ए फाग्ला सौगोन बे आथिङाव है होलाय दे बिराद खाथ्रा बियो है ओइ खाथ्राखा बे मानसिया साला फाग्ला सौवो बियो बाराबाथाय आं सौगोन बियो इच्छला सौवो बियो इच्छला बेटा इच्छला dah pidah langsung figin be